दिनै चिरां बिजनी दखरानि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि गाहायनि मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया थुंगिबाय। थांनाय 23 जुलाइनिफ्राय जागायनानै दखरानि सिङाव थानाय मोन 12 दालाय आफादफोरनि गेजेराव बडलेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय जादोंमोन आरो फैयै फैयै दिनै थुंगेबाय। दिनैनि जोबथा गेलेनाय एबा फाइनाल खेलाखौ गेलेदों मंगलियान दालाय आफाद आरो सुबाइजार दालाय आफादा। दिनैनि बे जोबथा गेलेनायखौ बेखेवना होयो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि बिथाङा। बाहागो लाबावो बिजनी दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारी, बिजनी जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि शुक्लेश्वर बसुमतारी, बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कसारी आरो लोगोसे गोबां जोलुर नायनो मोजां मोनगिरि आरो अनसायगिरि रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बे समाव बिजनी दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया मा फोरमायगोन खौरांनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि। बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव देग्लाय 2023 मायथाइनि बडलेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो थांनाय जोंनि 23 जुलाइनिफ्राय जों जागायदोंमोन। फैयै फैयै दिनै जोबथा गेलेनाय, बे जोबथा गेलेनायाव बाहागो लादों मंगलियान दालाय एबसु आरो सुबाइजार दालाय एबसुनि गेजेराव। जोंनाव गासै मोन 12 दालाय एबसुआ बे आन्डार 13 फुटबल कम्पिटिसनाव बाहागो लादोंमोन। जोंनि बे बडलेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया सिगां समाव जोङो सेनियरफोरनि थाखाय खुंनाय जायोमोन। गेजेर गेजेर बेखौ सावरायनायनि गेजेरजों थांखि लानानै जोङो चेन्ज खालामबोनाय जादों। सिगां जोङो वान डे खुङोमोन, बिनि उनाव उइकलि जों खालामनाय जादों, सानसेयाव मोननै खेला होनानै। बिनि उनाव जोङो देग्लायनिफ्राय आन्डार 13 जोङो लानाय जाबाय। जोंनि एज ग्रुपखौ सोलायदोंबाबो जोंनि बे बडलेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय बियो जोङो स्टेटासखौ एखेयैनो दोननानै लाबोबाय थानाय जादों आरो देग्लाय बियो 20थि बडलेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय। आरो जोंनि थांखिया बेनो, बे आन्डार 13 खालामनायनि थांखिया जोङो मोजां प्लेयार दिहुननो थाखाय जोङो उन्दैनिफ्रायनो बेखौ कच होनायनि गेजेरजों गाइड खालामनानै लांनांगोन। आरो बेखायनो जोङो आन्डार 13खौ लानाय जादों आरो मोनफ्रोमबो दालाय एबसुआ आन्डार 13नि गेलेगिरिफोरखौ कचिं होनायनि गेजेरजों राफोद खालामनानै दिनै जों नुबाय मोन 12 दालाय एबसुनि गासै गेलेगिरिया गावनि स्किलखौ देखायनानै दिन्थिनानै गावनि हारोंथायखौ दिन्थिनानै गोबां मोजाङै बाहागो लादों आरो जोंनि बे बडलेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायाव मोजाङै बाहागो लादों। आरो बिनिफ्रायनो जोङो मोन 12 दालाय एबसुनि गेलेगिरिफोरनि गेजेरनिफ्राय जोङो गासै 24सो गेलेगिरि, मोजां गेलेगिरि जों सायख'नानै लाबाय आरो बिसोरनो जोङो सानबानि थाखाय कचिं होगोन। बिनि उनाव 9 आगस्टनिफ्राय जानो गोनां बिजनी दखरा एबसुनि सिङावनो जानो गोनां चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 3थि बडलेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय, बेवहाय बाहागो लानो थाखाय जोङो दखरा एबसुआ टिम थि खालामनानै लाबाय आरो बेखौ जों फैगोन 1 आगस्टनिफ्राय 5 आगस्टसिम बिथांमोनखौ जोंनि सेलेक्ट खालामनाय प्लेयारफोरखौ जोङो कचिं होगोन। दा बेनिखायनो जोङो खावलायदों साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ जे गाव गावनि गथ' गथायफोरखौ साफा साफा मोजां गेलेगिरि खालामनो थाखाय, मोजां फुटबल गेलेगिरि खालामनो थाखाय जाहाथे बयबो जोङो नाजागोन। जोङो नुदों गोबां गारजेनफ्रा गावनि गथ'फोरखौ जोलुर गेलेनायाव हरनो नागिरा। दिनैनि जोंनि गेलेनायनि थासारियावनो फैदों दखरा एबसुनि जि खेला होनाय बेवहायनो। बेखायनो साफा साफा मोजां गेलेगिरि दिहुननो थाखाय जों थांखि लादों दुलाराय बर' फरायसा आफादा। जोङो हलिचरन बायदि, जोङो मनबिरमोन बायदि, अर्चनामोन बायदि जोङो मोजां गेलेगिरि, नेसनेल गेलेगिरि, इन्टारनेसनेल गेलेगिरि दिहुननो थाखाय थांखि लादों। बेखायनो दखरा एबसुआबो आन्डार 13 लानाय जादों, जिल्ला एबसुआबो आन्डार 13, लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाबो आन्डार 13 गेलेगिरिफोरखौ लानानै फुटबल फोथाराव जोङो बादायलायनाय होदों आरो बिनि गेजेरजोंनो मोजां गेलेगिरि दिहुननायनि जि लामा जोङो बेखौ मोनगोन। आरो जोङो नुबाय देग्लाय बिजनीया 7थि खेबनि थाखाय आन्डार 13 खुंबाय, बेवहायनो जों गोबां मोजां प्लेयार मोनबाय आरो जों आसा खालामनो हायो फैगोन बोसोरनिफ्राय जोङो साबसिनै आन्डार 13नि मोजां गेलेगिरि जोङो मोननो हागोन। बेखायनो साफ्रोमबो खेला गेलेगिरि बिथांमोनखौ खावलायबाय मोजाङै गावनि स्किलखौ दिन्थिनानै जाहाथे इयुनाव सासे राफोद जोलुर गेलेगिरि, फुटबल प्लेयार जानो थाखाय बयबो नाजागोन। आङो खावलायो बे जुनियरानो जा सिनियरानो जा जायफोरा फुटबल गेलेगासिनो दङ साफ्रोमबो जाहाथे गावनि स्किलखौ गावनि आथिंनि जादुजों
जाहाथे गावनि स्किलखौ बाहायनानै साफा साफा मोजां गेलेगिरि जाहैनो हायो नेसनेल इन्टारनेसनेल स्टेट गासैबो टीमाव जोङो सिलेक्शनखौ जानो हायो बेनि थाखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय आरो दिनै जायफ्रा फाइनाल गेलेबाय बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावबाय उननि समाव जोङो आरोबाव साबसिनै खुंलांनो नाजागोन आरो जोङो मोनफ्रोमबो खेलायाव बय अफ दा मेट्च होबोनाय जादों जाय बे खेलायाव जाय गेमाव साबसिन गेलेदों जाय प्लेयारा साबसिन गेलेदों बेनो बय अफ दा मेट्च जोङो होबोनाय जादों आरो दिनैबो जोङो बय अफ दा मेट्चखौ होगोन आरो दिनैनि बान्थाया जोंना 1000 जागोन गासै दालाइ एबसुनि गेलेगिरि बिथांमोननिसिम जों साबायखर बावबाय जोंनि 20थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनायखौ मोजाङै जाफुंसारनायनि थाखाय आरो नैबे माख्रा गोजौ फरायसालियाव जानाय बे खेलाखौ जाफुंसार होनायनि थाखाय बरलागाव दालाइ एबसुनि बेन्दोंनि साफ्रोमबो रायजो राजा बिजनि ओनसोलनि रायजो राजा सानसुमै आरो जोंनि हांख्राय हरजानाय आलासि बिथांमोना दिनै नुजाथिफैनानै जोंनि गेलेनायखौ सप्तासेनि जि हाबाफारि बेखौ जाफुंसार होबाय बिनि थाखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासैबो नायगिरि आलासि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय गोजोन्थों सोलोंथाइ बोसोर 2023-24नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन